जोंखौ दिनै स्कप होनांगौ आरो जोंखौ सापर्ट होनांगौ दे जों गोबां हारि आरो माहारिजों रायलायनानैसो दिनै जोङो गोदान मोनसे मिजिं जाय मिजिंआ दिनै बर' हारिनि गेजेराव फैबाय बे बर' रायजो राजा दि जोंनि आलादा रायजोनि थाखाय दिनै मोनसे सिमां नुदोंमोन बे सिमांखौ दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै फोजोबनानै फैबाय बे सिमांखौ दिनै फोथांफिननोसो दिनै बिग्रायफिननोसो दिनै ओंखारदों आरो बे ओंखारनायाव जोंहा दिनै डेम'क्रेटिक राइट्स जोंहा दङ आरो बे डेम'क्रेटिक राइट्सखौ सोरबा दिनै होबथायोबा आयेननि बेबस्था लानाय जागोन आरो जोंबो दिनै रायजो राजाखौ लानानै जों नांफिनगोन जे नोंथांमोननि गोदानै दाजानाय दलनि मुङा मामोन आरो दिनै बिथांमोना माने नोंथांमोननि गोदानै दानाय दलखौ दिनैहाय अप'ज खालामनो गोनां जादों उद्देश्यआ मा बिसोरनो दिनैहाय जोंहा बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव दिनै जोंनि बर' हारिनि जि गेरेमसा हारि दानाय आलादा रायजो सोरजिनाय बे दिनै थैनानै थांबाय बे थैनानै थांनायखौ दिनै जों बोखांनो थाखाय गोबां दिनै बड'फा इउ.एन. ब्रह्म रन्जन दैमारिमोननि जि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ सिमां नुफिनहोनो थाखायसो जों दिनै फैदों आरो बेयाव दिनै जों हारिनि थाखाय खहा खालामनो फैयाखै जों दिनै हारिनि थामोनथा बर' हारिनि थांनानै थानो थाखाय बर' हारिनि दिनै उदांस्रिनि थाखाय बर' हारिनि दिनै आलादा रायजोनि थाखायसो दिनै जों गोदान बर' नेशनेलिस्ट फरायसा आफाद दानाय जादों बर' माहारियारि फरायसा आफाद दानाय जादों